हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बरायनो थाबावबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय आरो जायफोरा गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होलांदो लोगोफोर। नाया नै बाजारनिफ्राय लाबोदोंमोन, थैजोबबोबाय आरो माखासे। उफाय गैया, सायनानै देनांसिगोन। ओमफ्रायसो नै लोगोफोर, जोंना मैथा बांगाला दाखालिनि बार अखाजों गासिबो गेलेमजोब्बाय आरोना। दिनै बेखौनो दाउ लकेलजों संनानै जानोसै। बयबो अननानै जोबजासे नायलांदो लोगोफोर भिडिअखौ। नै लोगोफोर, मैथा बांगालखौ सुनानै रेडि लाखाबाय आरो नै दाउ लकेलखौबो सुनानै रेडि लाखाबाय आङो। आंना साराया दुंग्लोबथारबाय, नै थाव हरनोसै एबार आङो। बेदरखौ होसनबाय आङो नै। मोजां एवनानै लाग्रोनोसै आङो। आखाइ फारसेजों हमनानै एरनो जारला जाखायो। नै आङो मोजां एवबाय, हालदै संख्रि होनानै। ओमफ्राय दसे उनावहाय मैथा बांगालखौ होसनसिगोन आरो आङो। एसे खोबनानै दोनबावसै। दानिया आङो नै मैथा बांगालखौ होसननोसै दाउआवहाय। मोजाङै एरनानै लाग्रोदिनि आङो। रेबजोब्बाय नै मैथा बांगाला। बिदिनो बुरजा होबाबो रेबनानै एसेल' जाखायो बे मैगङा। बिदैयानो बिराद मोजां आरोना। नैबे सामब्राम बानलु देनायखौबो हरखानोसै ओंख्रियाव। दानिया दै होनोसै नै ओंख्रियावहाय, गाव हारसिङै आराम गोदौबाय थाथोंसै एबारहाय। अब्लानो गावनि रसा ओंखारसिगोन, गोथाव जासिगोन आरो ओंख्रिया। आंना ओंख्रिया गोदौगासिनो दङ नै। ओमफ्रायसो नै लोगोफोर, दहायनि बे ना थैबोनाया गोथां गोथांखौ लाबोदोंमोन आरो, ओमफ्राय गरमजों थैबोदों। ओमफ्राय दा बेखौनो आङो बाथोन देनो होननानै नै एवबाय आङो। लोगोफोर, नै आङो मोननानै रेडि लाबाय खुरनानैहाय। ओमफ्राय नैबेयाव दङ मैथा बांगालजों दाउ लकेलजों। नैबे ना बाथोन, बाजारनिफ्राय ना लाबोनाया थैजोबदों नालाय माखासे, बेखायनो बेखौ बाथोन खालामबाय आरो। ओमफ्राय नैबे पटल फ्राय, नैबे आसार। बिदिबा आं जानोसै लोगोफोर, अननानै बयबो जोबजासे नायलांदोलाय। आरो गोदानै फैनायफोरा साबस्क्राइब, लाइक, शेयार खालामनानै होलांदो। बिदिबा आं जानोसै। ओंखामखौबो जि उखैखाबायमोन आङो लोगोफोर, फुङाव जेबो जायाखैमोन नालाय, बेखायनो जि जाखाबायबो आं नै। ओरैबादि जारला, मिनिथावा, रागा जोंथावा जादोंना आंनि ओंखाम जानाय टाइमाव लोगोफोर। आं जे टेबोलाव ओंखाम जादों, बे टेबोला माबा खारबाय थानो नागिरो आरो, दोरोदबाय थायो। आं जाफेराखैमोन बे टेबोलाव, ओमफ्राय दिनै जादोंमोन आङो। माबा दोरोदलांबाय थायो, बोथ्रोदबाय थानांगौ। बे आसारखौ जा मोजां मोनो आं, जि जायो।
दिनै आंना ओंखाम जानायानो टेबोल बोथ्रोदनानैनो मेंबायसो आरो लोगोफोर। आरो जाथारला आङो बे टेबोलाव सानथारबाय आं दिनै। बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन। अब्ला आंनि भिडिअआ एसेनोसै। गोजोननाय थाबाय बयनिसिम।